आं गिबियावनो गुदि बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोननि गेजेरजों आंनि गाहाम हामलायथिखौ बावहरो। नंगौ दिनै गोदान मोनसे रिजनेल हान्जा दानाय जाबाय जायनि मुङा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एबा APB गुसुङै जेखौ बुंदों बेखौहाय सानसेयावनो साननानै दानाय जायाखै आरो बे नङा जे माबे जायगायावहाय बेसेबां दङ बेसेबां थाब्ला गोदान दानो हायो हाया बेबो नङा। जोंहा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ। जेब्ला जों मावनायखौ सुखुनाय बादि मोना, साननायखौ जाफुंनाय बादि नुवाखै, रायजो राजाया माबादि मावदोंमोन, माबादि साननानै खस्थ' खालामदों बेखौ जेब्ला जाफुंनाय बादि नुवा अब्ला गुबुन गुबुन आफाद हान्जा दानायनि बयहाबो मोन्थाय थायो। बेबादिनो जोंनि बिटिसियावबो जों दिनै जिखिनि जोङो आसा खालामदोंमोन, जों नङा, जों पार्टी दाग्रा हिसाबै नङा, खिन्थु रायजो राजा हिसाबै एज ए होल जि आसा खालामदोंमोन बे आसाया दिनै लासै लासै फेलें जानो हमदों, गैया जालांबाय थानो हमदों। जोंनि थाखानाय मोन्थायफ्राबो बेवहाय बयनिबो लुबैनाय हास्थायनायाव दिनै जोङो बे आफादखौ दादों, हान्जाखौ दादों। जों बयबो मिन्थिगौ जे बर'फ्रा जुजियालासेनो जेबो मोनाखै। आनखि बर' रावखौ मा हांखोजों लिरगोन बिनि थाखायबो जोङो दावहा होनो गोनां जादों, बिनि थाखायबो जोङो जिउ होनो गोनां जादों, थै होनो गोनां जादों। बेवहाय ओरैनो मोनि जा जोंनि बेबस्था, सासन बेबस्था, बिटिसिनि जिथु सासन बेबस्था मोनथाम गोरोबथाजों मोननाय, बेखौहाय जोङो रैखाथि होनाया जोंनि दायथ'। आरो बे रैखाथि होनो थाखाय बिबान लानानैनो दिनै जोङो बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दादों। जेरै 6 सिडिउल मोननांगौ नङामोनब्लाबो कनस्टिटिउसनखौहाय एमेन्डमेन्ट खालामलायनानै 6 सिडिउल होबाय। 6 सिडिउलनि ओंथिखौ जों बयबो मिन्थिगौ जे बे जाबाय गावखौ गाव खुंनो मोननायनि मोनसे बेबस्था राहा, खिन्थु दिनै जों बेखौ नुवाखै। गासैबो गोजौनिफ्राय जायो, जे गुबुना दैदेनहरो, गुबुना थिनो, बे मथेसो थायो। खिन्थु दिनै जोंहा लामा दालांल' जाबानोथ' जाया, दिनै स्कुलनि केम्पासा बिल्डिङा मोजां जाबानोल' जाया। खिन्थु जोङो हारि हिसाबै, बर' हारि हिसाबै मान सन्मानजों खर' दैखांनानै थांनानै थानो मोननांगोन। दिनै जोंनो जि एसे हा होबाय, एसे जायगा होबाय, एसे बेबस्था होबाय, बेयाव खिन्थु जोंखौ गावबादि थानो होआखै। जोंनो न'खर फिसा मोनसे होबाय बिटिसि, बिटिआर दा, खिन्थु बेयाव जोङो गावनि गोसो मथे सेल्फ रुल खालामनानै जों थानो हायाखै। दिनै जियाव हा होदों, जियावहाय जोंनो जायगा होदों, बेयाव जों न'खौ माबोरै लुना लागोन, खथानैनि ना खथाथाम, बेखौबो सोरबायासो बुंहरो। दिनै आंनि बारियाव आङो मा मैगं गायगोन बेखौबो सोरबायासो बुंहरो। बेखौथ' जोङो उदांथि मोननाय होननानै बुङा, मोन्थाय मोननानै होननानै बुङा। बेवहाय जोंनो सोरबाया एसे न' हा होब्लानो जोङो हान्थु खारायनानै खर' गंग्लायनानै थांनानै थानांगौ, बे नङा। दिनै बे जागासिनो। बेनिखाय जोंहा जि मोनदों बेखौ जोङो सेफगार्ड होनो थाखाय, जोङो रैखाथि होनो थाखाय, जोंनि उदांथिखौ बुहुमाव खर' दैखांनानै थांनानै थानो जाहाथे जों हायो मान सन्मानजों, बिनि थाखायसो जोङो दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दादों। खुनु पार्टी, खुनु सुबुंनि बेरेखा बे नङा। बेवहाय जोङो बिटिआर न'खराव थानाय गासैबो हारि हारिसा, धोरोमारि, राव रायज्लायग्रा गासैबो सुबुंनि मोजां हास्थायनानै, बिथांमोननि मोजां मोन्थाय, खौसेथि, बयबो समानै बुंनो मोननाय, समानै मोनजानाय, समानै गोग्गो देहा मोननाय, बेफोरखौ जोङो नोजोराव लाखिनानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जोनोम होदों। खारन जों मिन्थिगौ न'खरसेयाव जुदि साबा फिसाज्ला थानायाव सानैखौ फोरोंनानै साख्रिआवला खालामबाय, साथामखौ फरायहोआसै, होमब्ला बे न'खरा गोजोन न'खर जाया। बे न'खरखौ जोङो जौगानाय न'खर होननानै बुङा। जुदि बे न'खरनि साबा फिसाखौबो फोरोंजोबोब्लासो, समानै नायजोबोब्लासो, समानै मोन्थाय होयोब्लासो बे न'खरखौ जोङो जौगानाय न'खर होगोन। थिग बेबादिनो जोंनि बिटिसिआव थानाय, बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो हारि हारिसा, रावारि, धोरोमारि सुबुंखौ जोङो समानै नागोन। नंगौ, बर'आ खस्थ' खालामनानै, थै होनानै, जिउ होनानै जोङो मोनदों। बेनिखाय जों बिबान लानांगोन आरो बे गिदिर बिबानखौ जोङो बेनिखायनो लानो आवगायदों। जुदिव जोंहाबो डाइरेक्ट बेबादिहाय पार्टी दानानै खामानि मावनो गोसो गैयामोन, खिन्थु रायजो राजानि लुबैनाय, हास्थायनाय, समनि लिंनाय, जोंहा जुदि आरो जोङो जिरायनानै थाबावोब्ला जोंहा हयथ' जि दंमोन बेबो गैया जागोन। जोंहा बुंग्रा अनेक मानसि दङ, न'आव जिरायनानै बे मोजां जादों, बै मोजां जायाखै, बैयो गुदुं, बैयो गुसु, खिन्थु थांनानै जों दांनायबासो मिन्थिगोन बेयो गुदुं ना गुसु, दांजागोन ना दांजाया, मावजागोन ना मावजाया। आरो सोरबाथ' बेनि थाखाय बिबान लानो नांगोन। बेवहाय गोसो जानानै रंजानानै फैयाखै दिनै, खिन्थु मोनसे गिदिर बिबान लानो होननानै फैदों। आरो मोनसे खोथाया जों जेब्लाबो गोसोआव लाखिनो नांगोन बर' फिसा हिसाबै,
बर'आ गुबुन गुबुन समाव आं दहाय बुंनाय बादि जे हांखोनिफ्राय लानानै दिनैसिम बेसेबां दावहा होबोदों आरो बे दावहा होनायनि मादाव बर'नि गेजेराव नङा सारा आसामावनो हयथ' NDFBआनो बयनिख्रुइ गोलावसिन सम दावहा होदों संग्राम खालामदों गतिके बिथांमोननि नागारसारनायखौ जों जुदि गोसोआव लाखिनो रोङा होमब्ला जों हारि हिसाबै जोबस्रांलांगोन NDFBनिल' नङा गासैनिबो दिनै जायफ्रा सेक्रिफाइस होबाय बर'नि बायदिसिना मुभमेन्टआवहाय जिउ होबाय थै होबाय जिनाहारि खालामजाबाय जेल जाबाय आथिं आखाइ बुख्रुब जाबाय न' बां सिफाय जाबाय जों बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जुदि जों दिनै गोसोआव लाखिनो हाया गोदोनिखौथ' जों दिनै बावनो हमबाय दिनै गोथां जेलाव थानायफोरखौबो जोंनि खुगायाव नामफ्रा फैला जोंहा बे हिस्ट्रि 34 इयार्स 33 बोसोरनि जुजिनाय जोंनि हिस्ट्रि बेखौबो दिनै जोंनि हिस्ट्रिनिफ्राय खोमोरलांनो नागिरदों रंजा बाजायाव जोङो बारा गोसो होदों खिन्थु बेखौ खालामोब्ला हारि हिसाबै जोबस्रांनाया जोंहा खाथिसै बे जोङो न'खर थांनानै थागोन खिन्थु खर' गोजौ खालामनानै मान सनमानजों बर' हारि होननानै जोङो थांनानै थानो हानाय नङा बेनिखाय जेलाव थानायफोरखौ मान होनानै मुंख्लं जानायफोरखौ मान होनानै जिनाहारि जानायफोरखौ मान होनानै न' बां बुख्रुब जानाय आर्मि पुलिसजों बुख्रुब जानाय बर'नि मोनथायनि थाखाय नागारसारनाय बिथांमोनखौ गोरबोजों मान होनानै जोङो मोनसे गिदिर बिबान लानो नागिरदों बिथांमोननि साननाया फुरा जाफुङाब्लाबो जोंहा जि दङ बेखौ रक्षनाबेक्षन होनाय बेखौ रैखाथि होनाया जोंनि बिबान बेनिखायनो जोंनि थाखाय बेयो दिनै फिसा मोनसे आगान होजेननायसो जों आसा खालामगोन बे आगान होजेननाया गाबोन जोङो गोख्रोङै थाबायनो हागोन बिनि उनाव गावनि आथिङाव गसंनो हागोन आरो बेफोर गासैबो समाव रायजो राजाया जोंजों थागोन बोर होगोन लोगोआव थानानै हेफाजाब मदद होनानै खामानि मावगोन खारन बियो आंनि दोलो नङा बिथांनि दोलो नङा बे जाबाय जोंनि बर' हारिनि बिटिआरनि गासैबो रायजो राजानि दोलो बेवहाय बयनिबो गाहाम दङ दिनैनि माने आनफर्चुनेटलि दिनैनि समाव जुदि जों बुङो पलिटिक्सआ मानसि सिबिनाय नंलिया रायजो सिबिनाय नंला बियो कमार्शियेल जालांबाय थाखा फैसा गिदिर पार्टि दा दङ जेरै नोंथाङा बुंबाय बिजेपिनि खोथा आरो जोंहा आनसलिक दोलो मोननै दंखायो बिथांमोनाबो लोरबां नङा बिथांमोनाबो जोबोद गोख्रों खिन्थु बे नङा जे मानसिखौ सिबिनो थाखाय जोङो बिथांमोन बादि गोख्रों सानसेयावनो जानांगोन बे नङा जों दिनै जागायोब्ला हयथ' 10 बोसोरनि उनाव 5 बोसोरनि उनावब्लाबो गावनि आथिङाव गाबथानायनि मोनसे लामाखौ मोनगोन दिनै जोंनि बर' रायजो राजाया बिकल्प नागिरना दङ अल्टारनेटिभ नागिरनानै दङ दा सोरबाया अल्टारनेटिभ गैयिखाय सोरबाया बिजेपियाव थांदों सोरबाया जेबो प्रस्पेक्ट गैयाब्लाबो कंग्रेसाव हाबनानै दङ बेबादिहाय जोंनि मोननै आनसलिक दलावबो सोरबाया गोसो गैया सोरबाया आं गायदों स' जेबो अल्टारनेटिभ गैया बेवहाय जों बेखौ अल्टारनेटिभ होनो नागिरदों बे अल्टारनेटिभखौ होयोब्ला बिकल्पखौ होयोब्ला जोंनि गोबां गोग्गो साननाय मानसिफ्रा बेयाव फैनानैहाय खामानि मावगोन होननानै सानो जों रावजोंबो कम्पिटिसन खालामनानै देरहागोन होननानै सानाखै जोंनि रायजो राजानि जिथु मोजां मोननाय अननाय जोंनि जिथु सैथो जोंनि जिथु मोनथाय बेफोरनि सायावसो जोङो सोनारनानै खामानि मावगोनखाय जों सानो जे थाखा फैसायाबो रायजोआनो दिनै गासिबो गोहोआबो रायजोआनो जोंनि थाखाय माथ्र मोनसे खोथाखौ जों बुंनो हायो दिनै जे जोङो थाखा आरो असैथोनि राजनिति खालामा जोङो सैथोखौनो बुंगोन मानसिया ला दाला जों सैथोखौनो बुंनानै सैथोजोंनो आवगायगोन आरो थाखा फैसा होआब्ला सोलिया थेवब्लाबो जोङो थाखा फैसाजों गेलेनाया जोंनियाव थानाय नङा जोङो ट्रेन्सपेरेन्सि लाखिगोन आरो रायजोजों क्ल'जलि थानानै खाथि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो आवगायगोन आरो बेनो जोंनि बोलो गोहो जागोन होननानै जों आसा खालामो